गेटनि नुथायखौ नोंथांमोननो सानाव दिन्थिनो हायाखैमोन सानाव एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै जोंहा नैबे 111थि बोसोरारि जथुमा बर' बेप्टिस्ट कनभेनसन जायगा बरिगाव बेप्टिस्ट गिर्जा बेप्टिस्ट मण्डली कालार 30, 31 आरो 1 आरो 2 दिनै 1 जानुवारि दै लोगोफोर दिनै 3rd डे बेबायदि देग्लायनि गेटनि नुथाया जोंहा सिङाव हाबाफारि जाबाय थादों आङो सिङाव हाबहैनाय जायाखै मानो होनना बुङोब्ला आङो गुबुन दायित्वआव थानायखाय आं सिङाव थांनो हायाखै आरोना जोंहा नै बिथिंनि जोंनि BBC जों लोगोसे ओमफ्राय आरो जोंहा साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों नैबेयाव गाज्रि खामानि मावनो सापर्ट खालामो बेखौ जों माबोरै मोजां खालामनो आरो बेखायनो आं फंसे गासै खामानिफोरखौ मोजां खालामनो लाइमोनफोरनि गेजेराव जुदि मोनसे धोरोम खोलैनांगौब्ला धोरोम गुरुफोरनि बा धोरोमनि जायफोरनाखि खामानि मावो धोरोमनि जायफोरनाखि रादाब मोनथायो बिथांमोना गिदिरसिन बिबानखौ अब्लासो समाजाव जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा दा जेरैबायदि जोङो बायदिसिना बिथिंजों बिथांमोना नाख्रेबजानाय जोंहा सिङाव हाबाफारिया जाबाय थादों आरो आङो एसे हाबाफारियावथ' आं हाबनाय जाला अब्लाबो बाहेरनि नुथायखौनो आङो एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर जोंहा हाबनाया हाबदों ओंखारनाया ओंखारदों माथो बुंनो आरोना जथुमबाय थानोबो हाया आरो गोबाङा गथ' फिसा लानानै फैनाय जायो बिथांमोना थारमाने जथुमबाय थानो एसे उसुबिदा जायो आरोना बेनिफ्राय जोंहा दानखांनाय हाबाफारिया जाबाय जाहैबाय दखान लाइन दे नैबेयाव दखान लाइननि साखाथियावनो नैबे साजायनाया आं दाखालिबो दिन्थिदोंमोन नोंथांमोननो जोंहा दासिमबो गिर्जाया जोबाखै मेन प्रग्रामा अब्लाबो मानसिफ्रा ओरैबायदि गोदाव सोराव सिङावबो थारमाने जायगा गैलिया ओंखायनो बाहेरावनो मानसिफोरा उलुं खुलुं गिदिंलाबायगासिनो नैबेफोरखौनो नायलागासिनो आरोना आङो दाखालिबो दिन्थिखांबाय नोंथांमोननो बेखौ आरो दिनैबो दिन्थिबावबाय आरोना आरो नोंथांमोना नैबेयाव गलाफ्राव फैनानै मस्ती खालामफैनो हागोन दखानफोरा ओरैबायदि भिर नै नुदोंना दा आरो बेलासियाव नायबावदो आरोना माबायदि मानसि जागोन नोंसोरखौनो लादों आं एसे मोजां नाय मिनि हट दे ओरैबायदि होंगो दोंगो मानसिफोरा नैबिथिं जुथा पालिस होग्राबो दङ बेनिफ्राय आरो नोंथांमोना औवानि माबा मोनसे नांगौ जायोबा नैबेयाव बायना लानो हागोन नै मोजां मोजां दङ मानसिफोराथ' ओरैबायदि होंगो दोंगो नुबायना नै नुहुरबायना माबायदि होंगो दोंगो
थिगानो दा साले थिगानो एसे मानसिफोरखौ भिडिअ खालामदों आं này Nysere gela kau bukri beri nih sekolah deh, nih nari lah deh. Saya kira baik sih kan, baik tua ke. गार्डन हो गया पहना कुछ ऐसे नुबायना मानसिफोरनि ढौखौ लोगोफोरा माबायदि गिर्जाया बायबाय मेन प्रग्रामा फुंनि सेसना जोब्बाय आरो ना दायो बड़ी मानसिना जेथिं नायबिथिं मानसिल' नुखायो आरो ना रोजा रोजा सुबुं नोंथांमोना फट' गेलारियाव फट' लानायजों लोगोसे गरसे गरनै दान होलाङोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांमोना जोंनि फट' गेलारिखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै गरसे गरनै दान होलाङोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन फट' गेलारिनि सिगाङाव दान बक्स मोननै दङ बेयाव नोंथांमोना बेसेबांसो जागोन दा बेखौथ' आइडिया मोनला 50,000 जागोन दां नंगौ दिनैथ' जेसांखिनि जादों आरो गाबोननो बांसिन जागोन आरो बेनिफ्राय गाबोन लास्ट ना फैबाबो जोबाखै नै सेरखाय बेरखाय जेथिं मेथिं थांदों मानसिफ्रा
नुबाय दा लोगोफोर जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि दिनै थामथि साननि जोंहा मा होनना बुङो फुंनि सेसना जोंहा दायो जोब्बाय आरो मानसिनि नुथायखौ नुदों दा नोंथांमोना माबायदि जादों गोबां मानसिफ्रा नैबे बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि एनुवेल जथुमा 117थि बोसोरारि जथुमा नैबेयाव फैनानै इसोरनि गेदेर आशीर्बादखौ लानो गोबां मण्डलिफोरनिफ्राय इसोरनि फिसाफोरा फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो इसोरनि गेदेर आशीर्बादखौ बिथांमोना लादों दिनै नोंथांमोननो आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था आरो जे बेसेबां सोद्रोमाफोरा बाहागो लाफैदों नोंथांमोना नायलांदो आरोना नुबाय दा गोबां सुबुंनि बाना बेयाव नायदो नै बिथाङा अनसु दैमारि दे चेनेल दङ बिथाङा जायफोरा आंनि लोगो नोंथांमोन बिथांखौबो सापर्ट खालामो अनसु दैमारि थांनानै नायदो बिथांनि चेनेलखौबो गोबां सुबुंफोरा थांबाय ओंखारलांबाय आरो दासिमबो जोबा आरोना अन्नानै खोनासंगोन गलादारनि नमिता नोंथांनि अननाया जोंनि आथिखालाव दं जेथिंबो मानसि रोहै बोहै जों लाख लाख सुबुङा बेयाव बाहागो लाफैदों आरोना थांनो दां मोजां थांदे Gerda bainaita hemos grabando y volando गोबां सुबुंफोरा दंबावो बिथिं ना हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायलायबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आरो नैबे 117थि बोसोरारि जि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि बोसोरारि जथुमा बेयावहाय आङो गोबां भिडिअ दिन्थिबोदोंमोन नाथाय सिंनि भिडिअ आङो दिन्थिनो हायाखै नोंथांमोननो आङो सिंनि भिडिअ एसे दिन्थिनो नाजानोसै लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय थादों दिनै थामथि सान बेलासेनि सेसन आरोना बेयाव बाहागो लानोसै आंबो मानो होनना बुङोब्ला दिनैनि जि हाबाफारि आङो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांफानो सानदों आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोसे आंजों फैफाबाय थादो दायो जोङो एसे सिङाव हाबलांनो नाजानोसै जोंहा गोबां भिडिअफोराव नोंथांमोना नुखाबाय जोंनि नैबे बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि गेट नैबेखौ नुखाबाय आरो आङो सिंनि नुथायखौल' मात्र नोंथांमोननो दिन्थिलांनो नागिरदों प्रग्राम आरो हाबाफारिफोरखौनो गेटआथ' जोंहा नैबे नुबाय दा ओरैबायदि मोजां बनायदों सिङाव हाबलांनोसै लोगोफोर बेनिफ्राय आरो जोंहा नैबेथिं भलन्टियारफोरा बिराद स्ट्रिक्ट खालामोलै भिडिअबो खालामनो होआ भलन्टियारफोरा देग्लायनिया एसे नैबे नुथायखौ एसे नोंथांमोननो दिन्थिलांसै आरो सिङाव हाबबाथ' भिडिअ खालामनो मोनखाला नालाय नैबेयाव मा लिरदों एसे नायनानै लादो नै इसोरनि जि हुकुमफोर होननानै लिरदों बेयाव ओमफ्राय आरो डेक'रेसनखौ आं सानावसो दिन्थिनोसै लोगोफोर नोंथांमोननो मोनावसो दिन्थिबाय थादोंमोन ना दायो सानाव दिन्थिनो नाजानोसै